बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजाङानो जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफोरा ज' फैनो नांगौ होननानै। जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन। एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन आरो दिनैनि दिनाव UPPL निफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' BPF आव गैखायानो। बा सोरबा रायजो दलाथ' बेवहाय स्टेडि गैया, कंग्रेसआबो अबस्था गैया। आल्टिमेटलि UPPL जोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन। गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरचुनिटिसो। बयबो सब सिटआव गेलेनो हायो। सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो। बे मोनसे इस्यु नङा। आरो मोनसे मा जाहैबाय आङो बेखौनो बुंनाया मा जिहेतु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों। मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ, सान्थि गायसननांगौआ बहुत बोसोर नांगौ। बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया। आरो जायफ्रा सुक्तियाव साक्षी बा साखर माने सहि होदों आसाम गभर्नमेन्ट, भारत सरकारा, NDP बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारदों। बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया। बेखौ BJPआबो मिथियो, गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो, गभर्नमेन्ट अफ आसामआबो मिथियो। दा ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया UPPLआनो नाम्बार 1आव थागोन। BJPआ हयथ'बा नाम्बार 2आव फैनो हागौ, BPFआ नाम्बार 3आव थांनो हागौ, बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना। खिन्थु UPPLजोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन, अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पारमानेन्ट जागोन, लं टार्म जागोन। मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा। बे BTC सिङाव मा जाबाय थादों। आजिखालि बहुत मानसिया राजनिति सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुत सिन्था खालामग्रा जाबायथ'। आं सानो बे गिदिर इस्यु। बेथ' मोजां बाथ्रा। मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां। खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ, बेवहाय बयबो मदद नांगौ आरो पिस एस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद नांगौ। दा बेसो बेसिस जाहैगोन ना। बेखौ फरायनानै जाय फैनो हायो बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया। खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेतु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजाङानो जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफोरा ज' फैनो नांगौ होननानै। दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो। आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै। दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय बेखौ आङो बरायो। आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय BTCनि नोगोरारिफोर, बर'फोर, बर'नि मेलेमजिबि, बर'नि रायजो राजा, बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ, बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो। दा जोंहा BTC सरकारा हेल्दि सरकार नङा, ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो आङो दिपेन बर'
आदानि जि लिरनाय बादिनो दा जि UPPL सरकार दङ जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्सन जागोन आरो फ्रेश इलेक्सन जायोब्ला जोङो मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकल पार्टी दङ बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टीजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायाव थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन हेल्थि सरकार जागोन स्ट्रं सरकार जागोन दानि बादि लर्ग थर्ग सरकार जानाय नङा बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेक्सनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो BTC खौ मोजां पावारफुल सरकार मोनसे जानो नांगौ आरो जुदि पावारफुल सरकार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय नङा बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन ओंखायनो UPPL खौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद सोनारबाय जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला आंनि पार्सनेल अपिनियन बे कास्टम बसुमतारी हिसाबै UPPL आ बैखौ गारनानै फै अब्लानो बाव फ्रेश इलेक्सन जागोन अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला माहाजोन दुखिया मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ दा काउन्सिल इलेक्सनखौ नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायन्स जानानै गेलेया जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन आरो दिनैनि दिनाव UPPL निफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' BPF आव गैखायानो बा सोरबा रायजो दलाथ' बेवहाय स्टेडि गैया कंग्रेसआबो अबस्था गैया आल्टिमेटलि UPPL जोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरचुनिटिसो बयबो सब सिटआव गेलेनो हायो सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो दा बे मोनसे इस्यु नङा आरो मोनसे मा जाहैबाय आङो बेखौनो बुंनाया मा जिहेतु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ सान्थि गायसननांगौआ बहुत बोसोर नांगौ बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया आरो जायफ्रा सुक्तियाव बा सापर माने सहि होदों आसाम गभर्नमेन्ट भारत सरकारा NDP आबसु बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगौ बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया बेखौ BJP आबो मिथियो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो गभर्नमेन्ट अफ आसामआव मिथियो ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया UPPL आ नाम्बार 1 आव थागोन BJP आ हयथ'बा नाम्बार 2 आव फैनो हागौ BPF आ नाम्बार 3 आव थांनो हागौ बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना खिन्थु UPPL जोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पार्मानेन्ट जागोन लं टार्म मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा बे BTC सिङाव मा जाबाय थादों आजिखालि बहुत मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुत सिन्था खालामग्रा जाबायथ' आं सानो बे गिदिर इस्यु itu मोजां बाथ्रा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहाय बयबो मदद नांगौ आरो पिस एस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद नांगौ दा बेसो बेसिस जाहैगोन ना बेखौ फरायनानै जाय फैनो हायो बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेतु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजाङानो जादों।